Uppl गेदेर सुबुं गौमा हाबाफारियाव लोब लोब सुबुंफोरनि बाना बिसायख'थिया खाथि सौफैनायजों Uppl दोलोनि जिन्दाबाद आरो जिन्दाबाद जेब्लायबो अदालगुरि जिल्ला धनस्रि समस्तिनि मुस्लिम हारिनि सुबुंफोरा Uppl जिन्दाबाद प्रमद बर' जिन्दाबाद बायदि स्ल'गानजों Uppl दोलोआव जगदान जादों। सानसेनि हाबाफारिजों 30 नं भैरबखुन्द समस्तियाव Uppl गेदेर सुबुं गौमा हाबाफारिया दिनै जानानै थाङो। गोबां रायजोफोरा दिनै Uppl फैदों मा फोरमायगोन बे समाव? नंगौ दिनैहाय Uppl दोलनि आफादगिरि लोगोसे बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जि सरकार बे सरकारनि नेतृत्वआव बा पार्टीनि नेतृत्वआव दिनै बेवहाय धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय नैबे खमाबारि बिसिडिसिआव मोनसे जयनिं हाबाफारि लोगोसे मास गेदारिं मोनसे माने हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजा स्पेशली बेयाव बिपिएफ इउडिएफ आरो माने गुबुन दलनि हान्जानि दैदेनगिरिफोरा जायफ्रा सिगाङाव बिरोधि खालामदोंमोन बिथांमोना दिनै Uppl दलनि बा Uppl सरकारनि जि नेतृत्व जेसेबांखिनि माने खामानिफोर जादों बे खामानिखौ बिथांमोना मोजां मोनदों आरो थांनाय इलेक्सन समाव जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जे रायजोनि खामानि मावगोन होननानै थांनाय नैबे 3 बोसोराव Uppl सरकारा बा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा बेखिनिखौ रायजोनो मावना होनायनि थाखाय आरो बिथांमोना गाव गावनो गोसो जानानै गाव गावनो ओंखारबोनानै दिनैहाय प्राय 2000निबो बारा माने बिपिएफनि इउडिएफनि बा कंग्रेसनि माने दैदेनग्रा आरजेडिनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना दिनै जोंनि दलाव जगदान जाफैदों आरो बे खोब गोजोनथावना बाथ्रा मानो होनना बुङोबा थांनाय बाराव आं बेयावहाय Uppl सासे बिजाथि हिसाबै प्राय 2000 भटआव आङो जेननो गोनां जादोंमोन नाथाय अब्लाबो जिहेतु जों मिथिनाय बायदि राजनितिया मोनसे समाज सिबिनाय होननानै जोङो मिथिगौ ओंखायनो आङो जेनेब्लाबो बेवहाय सरकारनि जानानै जेसेबांखिनि आसनिफोर फैदों बा जिफोर अनसुंथाइफोर हरो आइबिएसफोर हरो बेफोरखौ जोङो रायजो राजानो मावफुंना होदों रायजो राजानो जोङो बेयाव लामा खोना होदों दालां खोना होदों मडेल कलेज बेयाव मोनसे जाबाय आरो गोबांथार बेवहाय बिसिडिसि माने अफिसफोरबो जादों लोगोसे फायखानाफोर लुना होबाय आरो माने रेशन कार्ड रानना होबाय अरुणोदय होबाय आरो माने अनसाय बिथांखि होदों गियान सोरां बिथांखि होदों दा बेफोर मोननायनि उनाव रायजो राजाफ्रा माने Uppl दलखौ बिराद मोजां मोनदों आरो बेखिनिखौ मावना होनायनि थाखाय बा मावनो थाखाय खाबु होनायनि थाखाय Uppl सरकारखौ आङो बा प्रमद बर' सरकारखौ आङो रोजा रोजा आङो साबायखर होदों रायजो राजानो जानानै एमपि इलेक्सन सफैगासिनो दङ बै समाव नोंथाङा माने धनस्रि समस्तिनिफ्राय बुरजा माने भट होगोन होननानै बेबायदि थांखि लादों नामा? फैबाय थानाय जि एमपि इलेक्सन बेवहाय जोंहा गोजौनिफ्राय जायखौ जाया माने केन्डिडेट हरा माने जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया थेवबो जोङो Uppl हिसाबै बेयाव जिहेतु जोङो बिजेपिजों जोङो एलायन्सआव थानाय हिसाबै केन्डिडेटआ जिखियानो जाया थेवबो बेवहाय सबसे बांसिन जोंनि धोनस्रि समस्तिनिफ्राय भट होगोन होननानै जोङो माने जेसेबांखिनि जोंनि दलनि बे ब्लक कमिटिनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बा वमेन सेल इउथ सेल गासिबो लोगो नांनानै TLCC बेयाव थाफागोन गासिबो लोगो नांनानै जों सबसे बांसिन भट होनो हागोन होननानै जोङो मोनसे रायजो राजानायाव जोङो बिसास दङ। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव धनस्रि समस्तिखौ नोंथाङा फिन माने उद्धार खालामनो हागोन होननानै बिदि मिजिं खालामदों? फैबाय थानाय जि बिटिसि 2025 मायथाइयाव जि जानो गोनां जि बिसायख'थि बेवहाय माने जोंनि Uppl दोलोनिफ्राय जिहेतु जों जेरैबायदि खामानि मावदों आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय गाव गावनो ओंखारबोनायखौ नायोब्ला बेयाव 100 माने जौखोन्दो बे देरहागोना बे खाथां जानानै दङ।